또 진이 버럭도 파르나 성 진이 카카함이야 바로 좀 진이 여러 가이사 군조무라 Kishnapur kaisa Constituency ni andaro jong Kunjwmura kamio tak tongo belakena jong khathang salaja bises klai sini TWF eba buri dol jong dot to dot thanglaika khoini sini or ni buri ro belakena khachik laija tabok bahaino ogo mai kari kheno khachik lai tonglaijao tomani kha khena sini belakena 2023 sini bangai belakena nangmani kaisa election बातायलायमों थुं बातायलायमों राजनैतिक बाबे आबानि बाङै बुबाग्रा जोंनो सावो चिनि बुरिनि फान बेलायखेनो बनांजागो अंखखाय जों ताबो अबननो सानानै मोसङो चिनि त्रिपुरा हास्टेनि बररगनो जों जतो थानसांनानै जरा सफायखा तमानिखे जों माइनरिटिया माइक्रोस्कोपिंग का चिनि हावनो जों गोबां दिया वे किसां माने मै 2/3 बलिया 1/3 ngै थांखा आबानि बाङै बेलायखेनो चिनि बाङै इलेक्शन बेलायखेनो नांगो जों सरकार चिनि याफाव सफायनानै नांगो आबानि बाङै दिनै जों कुंजवमुरानि ngै जों जतो बोरै बदलनि ngै अबन त्रिपुरा हाव जों कायसा कोइमं एबा बार्ता रनानि मोसङो फादि जतनो ताबुखानो भुल बुजाबुजि तंनायरो निरनो जों कोयो जों थानसांनानै जरा सफायखा तमानि खाखानो बसकाम डेलिमिटेशन एबा खानो चिनि लुगोनानो नाहार खाखाके चिनि बरक दफारनि बेलायखेनो किरमा संसा साल सफाय दङ आबानि बाङै जों अबननो सानाय त्रिपुरा हानि जतो बररो ताबो साखथारि साबुतां तंनायनो चिनि कुंजवमुरा एबा खानो चिनि अरण्य कृष्णपुरनि ngै जों निरनो खाका हामजानांगौ Soba बासावै खासे गै तंनायरो निरो जतो नि थानि चिनि खापांनि हामजा मैया फारो दै त्रिपुरा हानि चिनि जतो दफा निरनो जतो नि आशीर्वाद सानै आनि कंना अरण्य मसखा हामनाय